Kelap. Bisa sampai. Googling. Lamanya beda kan sini. Ada senang sangat saya. Tapi tu, kita ada. Oh. Mana? Number 1. Kayak apa dah? Ini lebih tengah sebentar ini. Saya kamu ni ya. Nih, sebentar ini nih. Makan mana lagi? Terus ya. Nih dia nih. Hasil sini thang nih. Ini. Thang ini. Tidak tahu thang ini. Ini hasil sini musik. Mana sini thang lagi dia. फैफिनबाय एबार रेलि दा फैफिनसिगोनलाय दा फैनांगोन लाय नोंथांमोना माबोरै जायो जों बबेनिफ्राय बबेसिम थांनो नागिरदों सुरु उदालगुरिया फैबाय Machinali थांबाय ओरै बैराखन्द वा बेखौ मा सक होनोमोनलाय हा गौरां सक मोनबाय गौरां दखानानो ओरै थांगासिनो दं गौरां दखान मोनबाय गौरां सक ओरै बिसोरना मा जाखो साथाम जानो नागिरदों Machinaliनिफ्राय उदालगुरि टाउन थांगासिनो दं बेयावबो दं नै आंना लोगोआ बेयावबो दं नै Machinali जालायखो बेलाय ओरै जाखोलै बोरै जा आं बावगारबायलै ओइ टट' फैलायबाय जा टट' ओइ नै जों अट'खौ बाथाय खालामसिगोन थाबोबाय टट' लोगो मोनलायबाय टट' ओइनो जा टट' टाउन जालायखो इयो स्टे नै जों दा उदालगुरि टाउन मोनफैहां जाथारबाय आरोना अभारटेक खालामबाय जोंना नै र' आयु
गिदिर लागोदोलै आं बिदि नाङा थांबाय लोगोफोर नै आंना लोगोआ बेयावबो दंलाय नै नायलाय आंना लोगोआ इयो गोदाव सोराव दं आलाय सिलायनो मा जालायखो माबादों ओइ मा डिलिभारि सिलिभारि लायाखैलै जों दायो मेन उदालगुरि टाउन हाबबाय नायलांदों नोंथांमोना गलमा सारियालि मोनफैबाय ओरै थाङो ओरैबो थाङो गलमा सारियालि नायलांदों नोंथांमोना उदालगुरि टाउनखौ माबायदि बिराद समायना उदालगुरि टाउना मानि मान जाम जाखो नै जाम जाबाय दै गारिया माहाय जाम जाबाय इयाव Bisa mat buat dulu. Ini rawa boira kali. Mulai ada bisa. Udaलगुरि मेन टाउन. Dan Bank Udaलगुरि थिनालि मोनफैबाय जोंहा थांसै ओमफ्राय रौता लाइनाव हाबबाय Titiok गोजाव फैदोंमोन खामानि जायासै जोंहा Titiok थांनानै बेजों उदालगुरि डायमन्ड स्कुल डायमन्ड स्कुल बारबाय दायो नैलोबारि फिल्ड मोनबाय नलबारि खान्थालगुरि सक मोनफैबाय नायनो हागोन लोगोफोर खान्थालगुरि सक ओरैजाय ना फानदों दाउ फानदों खान्थालगुरि सक बारबाय जोंहा थिनालि ब्रिज मोनफैलायबाय नै ओइ नै साजों ट्रेन खारो सिंजोंसो गारि खारो देन्जारलै टट' लोगो मोनलायबाय जोंनिया नै टट'